गावखौसो नायफिननांगौ जायोबा बेबायदि एखे एखे बैसोनि जानानैहाय नै लोगोफोर फुंनि जानाय जानोसैलाय दिनै आङो थाङैखाय सिथाव लारु जानोसै होनना सानलायबाय आरोना नङाबाथ' सामफ्रामबो ओंखाम जालाङो नालाय जोब्बाय बेबो सावै सावै दहाय आङो थाब थाब सावनो थाखायनो भिडिअ बानायबाय थायासै आरोना हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै आंनि ब्रेकफास्टजों लोगोसेहाय ब्रेकफास्टआ नै नुखाबायना लोगोफोर नोंथाङा मा मा दङ ओमफ्रायहाय बेनो आरोना दिनै आङो थारमाने थांनाय जायासैलाय सामफ्रामबो गारि गाखोयै गाखोयै एसे मेंनाय मोन्दों आरोना देहाखौ मोजां मोनाखै आङो बेखायनो दिनैहाय आङो थाङा होननानै बुंहरनाय जाबाय आरोना खिन्थाहरनाय जाबाय आङो ओंखायनो न'आव थानानैनो सामफ्रामबोथ' फुङावहाय आङो ओंखाम जालाङो नालाय ओंखायनो दिनैहाय थाङै समावहाय आङो बेबायदिनो आलदा आलदा बुस्थु जायो आरोना ओंखाम जायाबालानो ओंखामखौथ' आङो ओरैनोबाबो जानो बाखायो खिन्थु एफा गोबाव थानाय जायोना आङो 3टा बा 4टाफ्रावसो सानसुनि ओंखामखौ मोनजाफैनाय जायो बेखायनो जुदि गेजेरफ्राव माबा माबि जालाबायनाय जायोबा माने मोजां जानाय नङा देहाफ्रा थिग जानाय नङा साननानैसो आङो माने ओंखामखौ एसे जालाङो आरोना नङाबाथ' सिगां आं ओंखामखौनो जालांफेरामोन बेबायदि 3टा 4टा जाबाबो ओमफ्रायहाय खिन्थु गेजेराव बे जोंनाहाय बायदिसिना जाग्रा होनाय जायो नालाय ओमफ्राय थावनि बुस्थु एखमबा एवनाय बुस्थु माबा माबि बुस्थु बिदिबो जालाबायनाय जानोसै ना ओमफ्राय आङो गेस जाजानो गियो आरोना ओरैनो आंनावथ' बांद्राय गेस जालाबाया ओमफ्राय गेस जाजानो गिनानै आङो ओंखायनो ओंखाम जायो आरोना जानायनि सिगांनो एसे थाल लानाया मोजां ना नङाबाथाय जाबाथाय जादावबाथाय जाबाय थायोना बेफोरबायदि फिसा फिसा बुस्थुफ्राहाय जेनेबा गेसाहाय फिसा होननानै बुंब्लाबो बिराद गिदिर जालांनो हागौ उनावहाय बेखायनो बेफोरखौ जानायनि सिगांनो एसे थाल लानाया मोजां आरोना बायहेरायाव ओंखारग्रा मानसिफोराहाय जुदि जानाया थिग गैयाबा सानसुफोरनि जानाय थिग गैयाबा बेखायनो फुङावहाय बयबो ओंखाम जालांनायानो मोजां आरोना ओंखामखौ आंबो जानो सुखुवामोन फुङावहाय जानो सुखुवाखौनो होननांगोन माने जानो बायोमोन आरोना आङो ओमफ्राय थेवबो दा जाग्रा जाबाय आङो दा नै सामफ्रामबो ओंखाम जाबाय थायो नालाय फुङावथ' बेखायनो दिनैहाय एसे आलदा जानोसै होननानै जालायबाय आरोना नै नोंथांमोना जानायखौ गारबाय नामा माने लारु सिथाव जानायखौ दमासियाव जाखांनानै गारलायबाय नामा आंथ' गाराखै दाबोनो जानोसै नै बिराद गोथाव बेखौ मा होनो नोंथांमोना लारु होनो ना सिथाव होनो ना एन्थाब होनो औ लारुथ' होना दा रावबो सिथाव नङाबा एन्थाबसो होनो ना होमबा सिथाव जोंना आं जाजोबनाय नङा आरोना बेखौहाय एसेल' जागोन आङो लाफ्लांजोब्बायसो एवनायखाय लाफ्लांजोब्बायसो आं जाजोबनाय नङा बेखौ बुगालायदों नायनि बेयाव मा सोदों नायनि बिराद गिदिर डिसकासन सोलिगासिनो नै बिस्रा ओमफ्राय नैबेयाव आङो सानसुनि जानायनि आंनि आलु हागासिनो आरोना नायगोन थावा जर्दा खलथायाव सोजोब्बाय नै गावनि माने बिदानि गेलेग्रा माबासोमोन मा होनो रंसोमोन आरोना कालार बेखौनो सोनानै लाजोब्बाय नै बेयावहाय सेस आयौ नै डिसकासनफ्रा मा डिसकासन जागासिनो र' दा खिथागोन आं नोंथांमोननो आलुसो बियो मा फिथाइ मा फिथाइ नै मामाया थांसैनो थांद' नै बाय नै द' बाय नै दे बाय ओमफ्राय बेखौ आङो हानानै लाग्रोसै संगोरसै टाइमाबो नै 12टा जाहां जाबावबायसो ओइ आयै हनै हनै खारलांबाय 12टा जाबावसैसो टाइमाबो ओमफ्राय आं संनानै लाग्रोसै आरोना ओरैनोथ' मोनसे मोनखांबाय ओंख्रियाहाय दा देखायनोसै आङो मा ओंख्रिबो ना ओंख्रि संदों ओमफ्राय नै दा आङो निरामिस जागोनलाय नालाय दा बे आलुखौ मा होनानै संलाबायनाय जायो नायनोसैलाय आरोना दा संबाय थानोसै नै बेफोर जानाय लोंनायफोरखौ सुस्रांनानै लाग्रोथारसै मा जाखो बुजादों इसोर बिदि जायो मा एथ' गाज्रि नोङो हो बिदि जायो खोमाफ्राव एम्फौ हाबगोन मा हाबगोन मानो गाबदों
मिनि खोमागासिनोसो हनै मासे दुस्थ' जाखायो नायदो नोंखौ देखायनो मिनि खोमागासिनोसो हनै मानो उन्दुखो नोङो मामि खोमायाव एम्फौ हाबो हामाथ' बिदिबा जे जायो मानसिया नों मानो बिदि दुस्थ' जाखो हो मिनिदोंसो नोङो नायदो सिखारदो मा सिखारदो हामा दे बिदि उन्दुनो हामा सिखार बिदिसो एलाय देखायफिनदों मारै खालामामोन जाबाय फैदो खालामनांला बिदि खालामा नै आंना ओंख्रिया बेनो आलु बुट दंलाबायोमोन नालाय सोमलाबायनाय नै मोननैबो लगायखानायमोन नालाय होबाय आङो बुटआ मोननैबो ओयो माबा मा होनोमोनलाय बेखौ मुगुजों बुटजोंहाय ओमफ्राय नै बेबायदि सामब्राम गुफुर गथा होनानै जानो मोजां मोनो आं बिदि आलु एवनायावहाय बिराद गोथाव मोनो आङो बिदि सामब्राम गुफुर गथा होनानैहाय जाहैबाय नागा बानलु थाइसे होबाय दा जाफानो होननानैहाय बेनो आरोना आंनाहाय ओमफ्राय दा सालाद बानायनानै जाबावनोसैलाय थावाबो दहाय लारु एवनायनिमोन नालाय बारा जाफ्लांलांबायसो नै बेयावहाय दङ नै फुख्रिनि ना ओमफ्रायहाय थेङा फालं न'आवनिनो नै बे बै हालदैया हामफ्ला सिमफ्ला सासे नै थुखैजाबाय ओमफ्राय बेखौनो आङो गेजेर गेजेर माबा मावदोंमोन आरोना मा होनो दुंग्रा दुंग्रि सुस्रांदोंमोन आङो ओमफ्राय नै सासे गेलेनायाहाय हांगोमोर जाजालाजोब्बायनो बेखौनो नैबेखौ फुननो नागिरदों हालदैनि मोनसे मुलि दङ बेनाहाय बाम आरोना बियो बेखौ फुनना होनोसै नै उन्दुनोसै नै मालाय थुखैजाबाय स्रायनो देलायबाय ना नाहरदो हरै ओरै गोदैमोनखौ नै हांगोमोरा हनै हांगोमोरा नायनि नै सोर भगबान बहाय थांनो मा बहाय थांनो थांजाला ना थौ उन्दुहैसै थौ उन्दुनोसै नायनि थौ बामसै थौ फागुननि जावलिया बार बारबाय बोथोर गोरान सफैलायबाय नायनो सुखुवा मानो सुखुवा नै लोगोफोर ओंख्रियाहाय बेनो आलु भाजा बुट आरि माबा माबि ओमफ्राय नै सालादा बानायलायबाय आङो बिराद गोथाव बरिया सालाद बानायलायबाय बान्दा कफिनि जानोसैलाय आरोना दाख्लै बिराद गोथाव मोनदों दंबावखायो गामलायावहाय एसे जानांसिगौल' दिनै आंनि बेनो लान्चआ आङो माने फिसालाखौ फुथुखांबाय दसे ओमफ्राय सिरि मोनलायबाय बियो ओमफ्राय दासो जानो नागिरदों आरोना बयबो जाखांजोब्बाय मोनसे खोथासो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय र' दा बाबाया खाथियाव गैया बाबानावसो सोंनानै खालामगोन आं बे खोथाखौहाय दा र' मा खालामदों मा हरदोंसो बियो नोंनि बिबान मोननायखौ बेयाव नागिरसै नामा नोंनि बिबान मोननाया नों दा मा बिबान रुजुननानै दं नायसाय नों दा रेसपन्सिबिलिटि लानाया बेयाव नागिरना होनसै नामा नोंथां भिडिअआव नामखौ खिथाला ना नामखौ खिन्थाला गामिखौबो खिथाला जाबासो खिथानोसै उनावहाय खालि बेसेबां बैसोनि नांगौ बेखौल' खिथाना होनोसै आङो थारमाने बिबान सफैदों आरोना बाबानावहाय ओमफ्राय बिबानाबो जाहैबाय हिनजाव नागिरनो थिनदों दा बेखौनो हिनजाव नागिरनायनिथ' एसे समस्या जाबाय आरोना दा एसे बैसोनिबो खोथा दं जाहैबाय ओंखायनो बैसोआबो एसे जानाय जानांगोन आरोना सिख्लाफोरखौ नाङा बेबायदि ओमफ्राय बैसो जानाय जानांगोन आरोना बैसोआ बेसेबांसिम नांगोन बाबा 45 निफ्रायसो 45 निफ्राय 50 बेबायदिसो नांगोन आरोना
दा खोथाया जाहैबाय मानसियाथ' रिटायार जानाय होननानै खिन्थानांसिगोन ना औ रिटायार जानाय जाहैबाय दा हारसिङैसो जाहैबाय न'आवहा रावबो गैया दा हारसिङै बेबायदि मानसिया न' गुंग्रुं गांग्रां थानाय जाहैबाय नालाय बेखायनो उसुबिदा जाबाय आरोना हारसिङै थानोहाय ओमफ्रायहाय जेन'बा उन्दैफोर दंबाबो दा जायगायाव गैया जाहैबाय नालाय जायगायाव थानाय जाया बिस्राबो मालाय साफा दाफा गावबागाव प्रब्लेम जाहैबाय बिसोरबो माने थाफानो हाया जाहैबाय आरोना बेथ' गावबागाव न'खरनि प्रब्लेम जाहैबाय आरो बेथ' जेबो नंला ओमफ्रायहाय बेबायदि सोमोन्दोआ बिदि गाज्रि बे नङा आरोना सोमोन्दोआ गाज्रि नङा बे गावबागावनि प्रब्लेम आरोना ओमफ्रायहाय जेनेबा साख्रि बाख्रिनि ओमफ्राय दा बेनि थाखायनो दा न'खौ नायनो गावजों हेफाजाब होनो थाफानो बे रिटायार जानाय मानसि नालाय रिटायार जानाय मानसियालाय बेसेबां न'खरखौ बेंनो बा बेसेबां सङै खावै जानो सिफोर सुनानै लानो नङा होमबा बेफोरबायदि जाबाय आरोना दा बेखायनो सोरबा जुदि बैसो जानानै थानाय बा बेबायदि एसे बुरि बेबायदि मोनोबा मोजां जागौमोन जादों आरोना बेबायदि बैसो जानायखौसो नांखागोन आरोना उन्दै बिदि नागिराखै जायखिजाया गावजों थाफानो मोना गुना हारसिं जायो नालाय बिदि मानसि बेखायनो संग जायखिजाया बेबायदि लोगोआव थाफानाय बेबायदि नांगौ जादों आरोना दा न'खराबो गुंग्रुं गांग्रां नालाय न'आबो गुंग्रुं गांग्रां नालाय बियो फिसाफोरजोंबो बेबायदि थाहैफानो हाया आरोना न'खौ गारनानै बोरै थाहैनो बेबायदि जादों दा बेखायनो ओरै बाबामोननि नोंसोरनि बैसोनिखौनो होनसै आं बाबामोननि बैसोनि माने नोंनिफ्राय सिगांसिन जानाय ना रिटायारा औ बाबानिफ्राय सिगांसिन जानाय आरोना एसे रिटायाराहाय ओमफ्राय दा बेखायनो बेबायदि नांगौ जानानै फैदों आरोना हिनजावबो बेबायदि जुदि सोरबा दङब्ला माने खबर हो होननानैहाय जाफैदों आरोना बाबानि सिगाङावहाय बेबायदि दाख्लै फैदोंमोन जाहैबाय जेबो बेमार आजारथ' जेबो गैयाना स्ट्रं आरो मानसियाहाय ओमफ्राय बे खानायफ्रा एसे गुनाय नालाय सिगांनिफ्रायनोखा ना माथो सिगां सेंग्रानिफ्रायनो एसे खानाया बिदियाव थिला लाखा आरोना ओमफ्राय बेखौनो एसे मानसिया एसे रानथेंबोना गोजौरा औ गोजौ एसे मानसिया गोजौ एसे बांद्राय बिदि मोदोम माबा गिदिर गेन्द्रा गेन्द्रि बिदि नङा आरोना मानसिया ओमफ्राय बेनो बेखौनो दहाय बे आदा गाइखेराव ला फुजारो बेखौनो रायलायबाय थादोंमोन आरोना बेखौबो नागिरनो थिनहरदोंमोन सिगाङावहाय माखासे बिदिनो सिगाङावहायबो नायनाय जादोंमोन ओमफ्राय बिसोरो मिन्थिनाय बायदिबा ओरैबायदिसो होनदों आरोना जे फिसाफ्रानो लाहोआनो होननानैहाय खिन्थु बेबायदि नङा दहाय बाबायाहाय फन हरनानैहाय सोंहरबाय आरोना फिसाफोरनावहाय जे नोंसोर बिदि जेनेबा उसुबिदा दं नामा होननानैहाय खिन्थु बेयो बुंहरबाय आरोना जेबो उसुबिदा गैया जोंहा ओमफ्राय सिगाङावहाय ओरैबायदि जादोंमोन जेनेबा बैसोफ्राबो गावजोंनो सम एसे समब्रा समब्रि मिलायहांनायमोनखाय जोङो बादा होदों आरोना जिहेथु एखे बेबायदि बैसोनि जालायोब्ला जेन'बा एसे एनै खमब्लाबो आरोना ओमफ्रायहाय जेनेबा बेबायदि आरोबाव जेनेबा बिफाखौ नायनो हायालासेनो गावखौसो नायफिननांगौ जायोबा बेबायदि एखे बैसोनि जानानैहाय बेबायदि जादों आरोना आरो बिमा बायदि सिगां बेबायदिनो थांग्रोयोबा जादों आरोना बेबायदि थांग्रोयोबा होमबा बे एखे सिटुवेसनानो फैफिनबावगोन आरोबाव होननानैहाय बे एखे प्रब्लेमानो आरोबाव फैफिनबावगोन होननानैहाय दा बेखायनो एखे समब्रा समब्रि बेफोरबायदिनिखौबो माबादों आरोना नायदोंब्लाबो ओंखायनो समब्रा समब्रि बिदिखौबो बादा होदों आरोना आयै नों दुगैखाना बिदि जायो नों मानो बिदि खालामो मा एकदम बिराद दुस्थ' जाबायहाय बियो आयौ मिलायनाय मोनोब्ला मालाबा बेफोरनि गेजेरजोंबो मोननो हागौ नङा होमबा जोंथ' जेनेबा सिनायजोबनाय रावजोंबो बेबायदि खुगा रायलायहरनोबो हाला सोर दं सोर गैया जुदि बेफोराव होननानै होयोब्लाबो सोरबा जुदि संनाय मोनोब्ला मोनथिनाय मोनोब्ला जानो हायोब्ला आरोना सोरबा जुदि बेबायदि बैसोनि दङब्ला हारसिङै थानाय बेफोरबायदि मिलायनाय मोनफ्लाङोबाथ' मोजाङानो जुदि नागिरनाय समावहाय बेबायदि मोनफ्लाङोबा मोजाङानो आरोना ओरैनोथ' आरोबाव माथो होनबावनो
ओमफ्राय बेखायनो जानाय जायैनि खोथा थायो नालाय ओमफ्राय जेन'बा उसुबिदा जायो नालाय बेखायनो नामफोरखौ आरो गामिफोरखौ बेयावहाय सोंहरनो नाङा आरोना अबेनि ओमफ्राय माबायदि जेन'बा बेफोरखौ सोंहरनो नाङा आरोना ओरैनोथ' बैसोखौ मिन्थिखाबाय जाहैबाय बे जेनेबा रिटायार जानाय जाहैबाय नालाय ओमफ्राय बेबायदि ओमफ्रायहाय मिलायोबासो नोंथांमोना खबर लाहरबानो जाबाय आरोना बेखायनो आङो नोंथांमोननो बेखौ खिन्थानाय जाबाय आरोना जुदि खिन्थानाय जाबाय ओमफ्राय जुदि मिलायनाय मोनसनफ्लाङो खोमा होननानैहाय आयंनि माबाखौबो उसुबिदाखौबो माने उसुबिदा मोनफाबाय आरोना मोनथिनानैहाय बेखौहाय हिन्जाव गैयाबा न'खरा माबायदि जायो जेन'बा बे उसुबिदा जायो आरोना दा बेनो दा बेखिनियानोसै लोगोफोर माथो होनबावनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं